बरायबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोदान लाहरनाय थालायबाय नायलांदोलाय दिनै अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ जायफ्रा नायनो मोजां मोनो आंनि भिडिअखौ अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा आं वेलकाम खालायो भिडिअसफोरखौ नायनानैल' डाटा आरोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि आरो मोजां मोनदोंबा कमेन्ट मोनसे हरनानै दोन आरोना सनाफोरथ' नायलांबाय थादो ना हाय होनलाय मा हाय होननो रोंबाय जोंना सनाया मेथाइ जानानै दादो लिलि ओरै ओंखाम ओंख्रि जुरिबाय आङो ओंखाम संगासिनो दङ दाउदै ओमफ्राय आलु रुनानै लांदो आलु रुदों आङो नै दाउदैजों आलुजों जागोन आरोना दिनै ओमफ्राय ओरै फारसेथिं ओंखाम जानखाबाय ओंखाम संनायानो गथ'खौसो फुथुगोरनांबाय उन्दुनो ओंखारनाया हाथारला दुगैबाय नालाय फुङावनो थान्दा आराम मोनबाय बियो फुङावथ' थान्दा जायो नालाय एसे गुसु आराम जायो ओंखायनो उन्दुलांबाय संसै आं बे उन्दुनायावनो माम्बार नङाबाथाय बिराद सिथिं सिथा खालायो खामानियानो एरा अर फिसा होनानै नै गोदौनाया थाद'फिनलाय लायबाय नोरसिं होदेरनोसै एसे नोरसिं आलु ओमफ्राय गस्लायाबो गब्लं गोनांलायनो आंना मालाय बायनानै होग्रायानो बायबायबा गुमैयानो नोंस्रा बायनानै होबायबा माथो खालामबावनो ओमफ्राय आंहाथ' गाननांखागोन नालाय ओंखायनो गानबाय आरो गाज्रि दामोन आरो बुरिनि माबा बिखायाव गब्लं गोनांलाय गानदों होननानै गाज्रि मोननाङा दे सनाफोर नोंस्रा गुमैया बायनानै होनायसो अननानै गानाबाबो दाय जागोन ना ओंखायनो गानबाय आङो माबायाव आरोना बे सना प्रेगनेन्ट टाइमाव एसे ढिला गस्ला नांगौ जायो नालाय ओंखायनो बायनानै होदोंमोन गाननो गुसुथार रं खारजोब्बाय गानैनो ओमफ्राय बिराद थान्दा जायो आरो सुथि जिनि नालाय मोजांथार गाननो थ' गाज्रि दामोन दे सनाफोर मा गब्लं गोनांलाय बुरिनो फिसा गोनांलायानो गब्लं गोनांलाय गस्ला गानो होननानै दुखु मोननो नाङा दे गाज्रि कमेन्ट हरनो नाङा न'आव थानायाव आरो माथो नोरसिं होनानै संसै दाउदै रुनाय आलु रुनायाबो जाबाय एबार जिरना लागोनसै आङो दाउदैयाबो दैसे नै गाबायसो आलुखौबो एसे सिफ्लेनानै लाबाय नोरसिंखौबो बोस्रोदखाबाय ओरै बानलु गोरान एसे पियास एसे सामब्राम गुफुर एसे माबानानै लाबाय दाउदैखौ एवगोनसै आङो सारायाबो दुंबाय आंना नै थाव होनोसै माने सबनिबो संनाया प्रसेसा एखे जाया नालाय आं बेबायदि सङो आरो एखनबा रुग्रोनानैबो सङो दाउदैखौ रुखानांगौ जेला ओंखायनो आलुखौबो रुफाखाबाय आङो दसेनो मोननायनि एखनबा एवनानैबो सङो आंबो आलुखौ बेबायदिनो आरोना गोसो जाबा जानला मानला संलाबायनानै जायो आं बेबायदिनो दाउदैखौ होसनसै दाउदैयाबो जाबाय खांनानै दोनथ'नोसै जिरा एसे होनि र' फिसा गोनां नालाय जानला मानला संनानै जालाबायो आरोना थावबो गोथाव जायो आखायाव जादु दं आंना गावनि संनायखौ गावथ' बाख्नायनानै लाखानांगोन ना सनाफोर गोथाव जालायो दाजा संनो रोंसाबो आरोना गावनि आन्था संसाराव सोलिनो आन्था फिसायखौ गोजोन होनो आन्था रोंसाबो संनो
नेरसिंजों आलुजों होनानै दसे एवनानै दै होनानै गोदौ होनोसै दावदैखौ होनोसै जाबाय होनबानो दै होनोसै गोदौथोंसै ओंख्रिया गोदौबाय नै आंना जि मोजां दावदै होसनसै फिसाजोआ आंना बिदि संबा जि मोजां मोनो दावदै आलु नेरसिंनि मोदोमनाया जि मोजां मोदोमबाय मोनबाय सनाफोर खांना लाबाय आङो नै मोनबाय नालाय आरो माथोबाव सनाफोर बाथोननि नैबे पियासखौ हानानै लागोनसै आङो र' ओमफ्राय बानलु थफा नै न'नि थाइथाम खानानै लाबाय आङो बानलु रानिखासो नालाय ओंखायनो बानलु नङाबानो ओंखामानो हाबा आंनाव दाबायदियाव थैबाबो बानलुनि नाम नै बानलुआ मेरला दंथारो जाफैदो होननानै बुंबानो सिखारनानै जाफैनो रोंफिनलायगोनदां आङो थैबाबो मैया मोनायाव अखा एसे हाज्रांबाय गैया हाथायासैबो आं हागोनसो नंदोंमोन जि दसेनो बारहुंखा फैबाय दसेनो बारलाबायबाय अखाखौबो जा खोरोमदावलाबायनायखाय हागोनसो सानदोंमोन गैया थगायबाय थायो सामफ्रामबो अखायानो हानो बायदि माबानानै ओंखाम खुरनानै लागोन र' दा जानोसै सनाफोर नै दावदैखौबो दैनि लाबाय ओरै ओंख्रि एसे बिदै लाबाय हाननानै बाथोनखौ सिफ्लेयाखै नालाय सिफ्लेनानै लागोनसै नायनो मोजां मोनग्राफ्रा नायदोलाय आरोना आगैमोना होनो नालाय ओंखाम जानायखौबो एड खालायनानै लाफा आब' नोंनि ओंखाम जानायखौ नायनो मोजां मोनो होनो नालाय ओंखायनो जायफ्रा नायनो मोजां मोनो नायथोंसै जायफ्रा नायनो मोजां मोनना नायाबाबो अरजाला आरोना सनाफोर नायनो मोजां मोनग्रा आगैमोना नायथोंसै ओंखायनो आङो ओंखाम आलदा भिडिअ गैयाबाबो ब्लग भिडिअ आलदा लाबोनो हायाबाबो जानाय लोंनायखौनो लाबोथारागौ होनो नालाय ओंखायनो लाबोयो आरोना आङो नायग्राफ्रा नायगोन मालाय नायिफ्रा नायासै आरोना गाज्रि कमेन्ट खालायनो नाङा न'खर संसार जों बोरै जायो बोरै सोलियो सानफ्रामबोनि जों बोरै थायो बेखौसो देखायो नालाय ओंखायनो नायनो मोजां मोनग्राफ्रा नायदो नायनो मोजां मोनैफ्रा नायनांला आरोना दावदै बायलायलायनाय दैसेया सिफ्लेना लाखांबाय जानोसै गोथावनो ओरै बारबो खोलो खोलो कुलारनि बार लानानै जानोसै फिसाजो उन्दुनायावनो जाखायाबाथाय सान्थिखौनो मोनजाया ओंखामखौनो ओरैबायदि माने नारा नाथा दासो मोननायनि खोथा गुदुङानो लाजाया दिनै थावबा एसे खम गरमा मोनायाव एसे अखा हाज्रांबाय नालाय नै आंना बिदिनो खाफाला सिखारबाय माथो होनबावनो बिमा बुरिया बिदिनोसै आंनि सना बिमाया मामसो जाखोमानो नागिरदोंमोन मामसो जाखोमानो नागिरनायाव सिरि मोनलायबाय जारला महा मुस्किल संसारानो उलुट पालुटसो ओंखायनो सिख्लाफोर थाब हाबा दाजाखा इन्जय खालायगोन थिगसे सिख्लायावनो गथ'ना जाबाथाय माबायदि जाथेरनोबो मोना बेरायथेरनोबो सान्थि गैया जारला जानोसैना बामनानैनो बानलु बाथोन सिफ्लेदां आखाइया आलौगोन ना मागोन जायाबो गावथ' ओंखामखौनो जाया बामनानैनो जानोसै बिमाया माथो उफाय बिमा जानानैलाय बिमा बुरिया जेरावबो खस्थ'खा गथ' खांफुनाय टाइमाव बेजों खस्थ' जाखायो माथो खालायबावनो
बामनानै जानोसै चिकेनियाव दावखोलायनाय बानलु थफा थाइथाम गाहाम सिफ्लेनानै लानाय दावखोहैजोबो चिकेनियाव गोसायानो गोथाव जाथारदों सनाफोर ओंख्रिया गोथाव जाथारदों ओंख्रिया